दिनै गरसा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 37 बोसोरसालिया जथुम्मा आरो बे जथुम्मायाव आंखौ दिनै फुंनि जे हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सागरे बिबार बावजेनगिरि महरै बिथांमोना आंखौ हांख्रायदों। बे लेखायै आं हाबाफारिखौ मावफुंबाय। दा बेनि थाखाय आङो गरसा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावो। दा दिनै नैथि हाबाफारि गेवलां मेल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर' हारिनि थाखाय खामानि मावलांगोन जों बेखौ मिजिंथिदों। मानोना मैयानि डेलिगेट हलाव सावरायलायनायनि गेजेरजों फिन गोदान आफाद दानाय जाबाय। 2025-26 नि थाखाय आफादगिरि मानस चन्द्र बर' आरो गाहाय नेहाथारि जितेन बर' बिथांमोनखौ लानानै गोदान बडिखौ दानाय जादों। दा मिजिंथिदों फैबाय थानाय समाव गरेस्वर ओनसोलाव नुजाथिनाय माखासे जेंगोना बर' हारिनि समाजनि जि मोनसे मावबाय थानाय जि जोंनि हारिनि जेंनाफोर बेफोरखौ लानानै खामानि मावलांगोन बेखौ मिजिंथिदों। मानोना दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जि सानथौ सानस्रि बिथांनि जि भिजन बेखौ लानानै दिनै बर' हारियाव खामानि मावबाय थादों। आरो बेखौनो लानानै दिनै दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांनि जे सानथौ सानस्रि बिथांनि जे भिजन मिसनखौ लानानै खामानि मावगोन बेखौ मिजिंथिदों। आरो दिनैनि जि गेवलां मेल बे गेवलां मेला जोबोद मोजाङै जाफुंसारगोन बेखौ मिजिंथिदों। मानोना नैबे गरेस्वर ओनसोलनि जि बरगुस्ला थांगाबारि बे गामि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोना जोबोद हेफाजाब होदों, लोब लोब बाहागो लादों। आरो बे लेखायैनो बिथांमोना दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लागोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समाव गरेस्वर ओनसोलनि माखासे जौगानाय बिथिङाव खामानि मावगोन बेखौ मिजिंथिदों।